जानाय नागोन 90 days जाबायना टटेल दा दाउआ नै माबायदि अबस्थायाव दङ आरोना जितुबा राइडआव थांबाथाय दाउखौ सोर नायगोन दा लग' सग' दिनै खामखाजोबगोन गारिखौबो सार्भिसिं खालामजोबगोन मानसिफोरानो कमेन्टआव बुंदो आङो इ खानसेया दाउनि भिडिअ होखाथ'वाखैमोन नोंथांमोना मिथिखायो आङो जेराव राइड मारियो आङो लग' बनायखायो हिर' डिलाराव सार्भिसिं खालामनायाव खेबसे हाबिनोसै गुड मर्निं गाइस गुड मर्निं नोंथांना बायदि दं आसा खालामबाय नोंथांना गासिबो मोजाङै दं होननानै दा गाइस नायनो हागोन नोंथांमोना दा फुरा नै आङो बयलार दाउनि फुरा फार्मावसो दोङो जितुबा न'आव इनिफ्राय गाइस गोबां मानसिफोरानो सोंबाय थादो जितुबा राइडआव थांबाथाय दाउखौ सोर नायगोन दाउखौ मा खालामगोन नोङो आदाना माने गोबां मानसिफोरानो कमेन्टआव बुंदो आङो इ खानसेया दाउनि भिडिअ होखाथ'वाखैमोन इनिफ्राय फिसिनायखौथ' गोबां मानसिफोरानो मोनथिदो खिन्थु कमेन्टआव सोंबाय थादो इ खानसेया होमबा नोङो जुदि राइडआव थांबा दाउखौ सोर नायगोन होननानै गोबां मानसिफोरानो बुंबाय थादो एक्चुअलि दिनैदो आंनिया माने 19 days जाबाय जितुबा 19 दिन जाबाय गाबोनदो 20 दिन कमप्लिट जागोन एक्चुअलि 20 दिन कमप्लिटआव आदारा जोबो दा नायनो हागोन नोंथांमोना 50टा दाउआव 20 दिन थांखायो आरोना गैला आरो नायखौ नांगौ जाबाय फुरा दा गद्रेजनिमोन जानाया इनिफ्राय इयो मथा-मथि गाबोनदो 20 दिन कमप्लिट जागोन 20 दिनाव 50टा दाउनि थाखाय 20 दिन थांखायो होमबा आंनिया दिनै 19 दिन गाबोन दा नायनो हागोन नै नोंथांमोना 19 daysआव बेदि आंथ' सुना नायाखै दै खिन्थु एसे देरसाबबाय दा नायनो हागोन नोंथांमोना 90 days जाबायना टटेल दा दाउआ नै माबायदि अबस्थायाव दङ आरोना इनिफ्राय नैबे मासेया बिराद माने देरनो रोङाखै आरोना बिराद रिजेक्ट फायदो इयो मासे बारा हरोना मासे बारा हरबाथाय रिजेक्ट हरो इसोरो इनिफ्राय दा नायनो हागोन बाखि सब समान देरजोबदो आरोना गाइस टेनसन गैया इनिफ्राय गाइस दा आङो राइडनि थाखाय लग'बो खालामनो होननानै आं दा तामुलपुर थांनो दोङोमोन दा लग'बो नांगौ जादों आङो जि राइडआव थाङो माने आं लग' बनायखायो फ्लेगबो बनायो ओमफ्राय बाइकनि स्टिकारबो बनायनो लागा दोङो माने लग' दा आं इखौबो सानबाय थादों दाउआ दा आंनिया 90 days जाबाय मथा-मथि आरो 15 दिन थाबानो आंनिया फाननो हानाय जाखासिगोन 35 daysआव गाबोनदो 20 दिन जाबा दा राइडआवथ' आंनिया नै 18 तारिखआवनो मोनफैथारबाय दा मा खालामनाया जागोन मा खालामनाया जाया बिदिनो बिराद माबा मोनसे नङा दा दाबो जेबो नंथ'ला आं इफोरखौ दा बारा सानबाय थाथ'ला जिखुनु जाया आङो तामुलपुर थांग्रोनोसै इनिफ्राय राइडनि थाखाय आङो लग'खौ खालामनो थाखाय थांग्रोनोसै दा भिडिअ खालामबाय थाबाय नोंथांनाव बोरिं जागोन एसे थाब खालामनोसै आं इ खानसेया बारा गोलाव भिडिअ होबाय थायाखै आरो इ खानसे आं मोना माने बेलासि टाइमावसो भिडिअ होबाय थादो आङो फुङाव बारा भिडिअ होबाय थानाय जायाखै नोंथांमोना बारा खैदेसाव नायो बेखौथ' आरो खोन्थाहरबाय थायो नालाय ओंखायनो जिखुनु जा टाइमावनो आं टाइम मोनबानो माने आं भिडिअखौ होबाय थादों आरोना फुङानो जा मोनायानो जा दा आं होबाय थागोन स' नोंथांमोना दैलि ब्लग होबाय थागोन नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आरो गासिबो कमेन्ट हरबानो जाबाय गाइस अके दा आरो 50k साबस्क्राइब कमप्लिट खालामना होथारदो 50k साबस्क्राइब जाथारसिगोन नोंथांमोना जुदि एसे सापर्ट होयोबा 50k साबस्क्राइब दाबैनो कमप्लिट जागोन बाय शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ दैलि ब्लग होनाया एसे खस्थ' जायो दा थांनोसै होमबा न' बरिया आरामनो टाइमा जाबाय नायनो हागोन नोंथांमोना 11:28 जाबाय दिनै जाबाय 13 तारिख ए खानसेया दैलि ब्लग दा गाइस आंनियाथ' राइडआ गवानि राइडआ मोनफैखाबाय जितुबा आंनिया बेंगलरनि राइडआ इनिफ्राय गाइस आङो दा दिनै मा नांगौ मा नाङा आङो दिनै माने कमप्लिट खालामना गारबोनोसै राइडनि थाखाय आङो नोंथांमोना मिथिखायो आङो जेराव राइड मारियो आङो लग' बनायखायो नोंथांमोना मिथिखायो इनिफ्राय दा फ्लेगबो नांगोन ना लग' खालामनो थाखाय आं दा दखानाव खिथाना दोननोसै इनिफ्राय लोगोसे गारिखौबो आंनि नैबे हिर' नालाय हिर' डिलाराव सार्भिसिं खालामनायाव खेबसे हाबिनोसै इनिफ्राय गारिखौ आं दिनै कमप्लिट खालामना दोनथ'नोसै आरोना साफानो अ भाई माने खुगायाव माबा गानना लादो दे मास्क गानना लादो आंनिया भइसा मारै खोनागोनबा मोजां खोनायैखौ मिथिला हे वेल माय टेस्ट हेल' नुकुल ब्लग फेमिलि हेल' स' गाइस नोंथांमोना थाबैनो आंनि साबस्क्राइबखौ 50k खालामना होथारदो जा साबस्क्राइब खालामाखै खालामना ला गाइस 50k कमप्लिट खालामना होथारदो आंनि नुकुल ब्लग चेनेलखौ नोंथांमोन लोगोसे आरो बेल आइकनखौबो थुनानै हो दा जियानो जाया मानो आङो फार्स्टआवनो तामुलपुराव थांगोन इनिफ्राय आरो मोनसे नलबारियावबो खामानि दङ नलबारि बे खानसे आङो सानाव ब्लग खालामदो मोना भिडिअखौ हेगारदो नङाबा आं गामाखालि एडभान्स ब्लगखौ खालामना दोननानै फुङाव हेगारबाय थायोमोन खिन्थु बे खाननैसोआ मा जादों आङो मोनासो हेगारबाय थादो लेफ्ट राइट अके दा फाइनालि राइटथिंगालि थांगोन आं पुरा तामुलपुर You don't see the things I see. I tell you things you won't believe. Above the skies overseas, I hear them all those places call. Eman doseno तामुलपुर मोनफैबाय गाइस बापरे बा मथेथ' आं गारिखौ दिनै 70सोआव सलायदो आरोना माने 70सोआवनो बिराद दसेनो मोनफैनाय बायदि नांदों आं दिनै तामुलपुराव एक्चुअलि आंनि गारिया खिन्थु 50 आरो 60आवनो बहुत रानिं जायो दै माने स्पिडा बहुत गोसा खारो 80 सलायबाबो 70 सलायनायानो एखे आंनि स्पिडा माने आङो जेराव थाङो बांसिनानो गारिखौ गोसा सलायखाया मथेथ' आङो 50
50 बा 60 नि गेजेरावनो माने आंनिया गारिया बरिया खारो आरो ना माने गोबां मानसिफोरा सोङो आरो गारिखौ मानो गोसा सलाया आदा होननानै एक्चुअलि आङो 60 नि सायाव बारा गोसा सलायनो लुगैया गारिफोर नोङो 60 नि सायाव सलायबाथाय बारा माइलेज मोना बेनो मेन बुस्थुआ दा गोबां मानसिफोरा सोङो आदा नों गारि गोसा सलाय आरो गावनि सेफ्टिनि थाखाय लाखै सलायनांगौ मानोथो इमान गोसा सलायनायनि दरखार नङा होमबा मोजां आदा दे मोजां बहुत दिननि उनाव दिनैसो फैलायबाय दा माने राइडआ सफैलायबाय नालाय थाखाय दा लग' सग' बनायनो थाखाय आंनो तामुलपुराव फैलायबाय जोंनिया नै दा दिन दखानाव ओरैनोथ' गोबां मानसि सिनायखायो दा इनिफ्राय दिनै जानाय नङा दा लगआ गाबोन उनाव लासै कमप्लिट जागोन आच्छा आच्छा माने दिनैनो मोनबाथ' दिनै लागोमोन दा आरो 18 तारिखआव लासै आरो फैबाय थानो टाइमबो मोननाय नङा नालाय बेनिखायनो दिनैनो खामखानो होननानै फैनाय जादोंमोन दा इनिफ्राय मानसिया माने गैथ'वा दा नोंथांमोना भिडिअखौ जोबना लासै नायबाय था जिखुनु जाया आपडेट मोनगोन ओमफ्राय आङो जि नांगौ दिनै खामखाजोबगोन गारिखौबो सार्भिसिं खालामजोबगोन गथाय कमप्लिट खालामजोबखानोसै आं माने दा नै दाउनि मेडिसिन लांनो होननानै फैदोंमोन दा नै दाउनि मेडिसिनखौबो लाबाय ओमफ्राय इयाव माने साडेनलि माने पुलिस चेकिं जानायखौ लोगो मोनना होबाय ओमफ्राय लोगो खासेनियाबो हेलमेट गैयामोन इनिफ्राय आङो बाहाय मोजाङै रायलायबाय ओमफ्राय जेबो सालान दानाखै बेलेगफोरनिखौ सालान दानदो इनिफ्राय आङो भिडिअ खालामो ओरैनो इउटुबाव भिडिअ होयो होनना बुंनायखाय बाहाय मोजां मोननानै थारमाने सारा एगार हरबाय आरो ना गाइस दा माने एसे मोजां रायलायबानो मोजाङै हेगार हरो मोजां रायलायबा खिथियाव माने पुलिसा हेगार हरा बिराद मोजां रायलायनांगौ आरो ना मेन बुस्थुआ इनो दा नै आरामसे थांबाय थानोसै आं न'आव ओमफ्राय लोगो खासेनिया हेलमेट गैयामोन ओमफ्राय दा जोंनिया आंथ' राइड मारिसिगोनलै बन्दुफोर नोंसोरो आंनि आदार होनायखौ मोनजानाय नंला उपाय गैला खाननैसो नेनानै थादो नोंसोरो दा आंनि आदार होनायखौ मोनजायोबा थाब देरगौमोन दाउआ